बेयो जोबोर गोजोनथाव जोंनि थाखाय, जोंनि बर' हारिनि थाखाय। बागुरुम्बाया जेब्लासिम जोंनाव जोनोम जादों, जोंनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारीखौ, जायखौ जोङो फाउन्डार अफ बागुरुम्बा होनना बुङो, बिथाङा मोनसे गामि गामि मोसानायनिफ्राय स्टेजाव लाबोनानै दिनै जों मोनसे बिराद गिदिर मोनसे खाबु मोनदों। बे खाबुआ जोंनि थाखाय बहुद गिदिर, बहुद मोजां जों बर' हारिनि थाखाय। दा बे बागुरुम्बाखौ जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोङो 600निबो बांसिन 691 जन जोंनि मोसाखावरिफोर बाहागो लागोन आरो दामगिरि मोसाखावरि गासै जोंना 778 जन मानसि जों ज' जानो हादों। दा बेनि थाखाय जोङो थांनाय 2025नि जुन दाननिफ्रायनो रिहार्सल जाबोगासिनो। जोंहा चिफ मिनिस्टारा बुंना दोनदोंमोन नभेम्बर नङाबा डिसेम्बर दानाव जागोन होननानै। थेवबो जोंहा सेप्तेम्बर दानाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोबोद होंगो दोंगो थांनायनि थाखाय दायो जोङो थांनाय जानुवारि 1आवसो जोङो बेखिनि खौरांखौ मोननो हाबाय। जोंहा 17 जानुवारियाव जोंहा बे मोसाफुंनाया जागोन होननानै। दा बेनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो जोङो जोबोद नारा नाथा नाजागासिनो, सिगांनिफ्रायनो रेडि जादोंमोन। दायो जोंहा अफिसियेलि बे अफिसियेल खामानिफोरा मावफुंजागासिनो। मास्टार ट्रेनारफोर लानानै जोंनि जेरैबायदि मोसानांगौ बेखौ मोसाहोगोन। आरो दिनै जोंहा जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय एसे लास्ट जोंनिफ्राय खालामबाय, बेनि उनाव गाबोन LSA लेभेल अफिसियेल खामानि जागोन। बेनिफ्राय बेयाव जोंहा मोजां जागोन होननानै जोङो जोबोद आसा दङ। मानोना जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानाया ओरैनो मोजांखा। बेयाव जोंहा 10,000नि लैथो बायदि मोसानाय जों नुनो मोनगोन। बेखौ जोङो नायनो होननानै जोबोर उसुखुथु आरो रायजोफोरखौबो खावलायगोन जाहाथे बै सानखालि थांनानै सुरसाजाय स्टेडियामाव नायहैगोन आरो हायाबाबो जोंहा टिभिफोराव लाइभ टेलिकास्टफोराव नायनानै शेयार खालामलाबायगोन। बेफोरखौ आङो लुबैबाय आरो बेखिनि। 778 गासै खाम, सिफुं, जथा, सेरजा, जाबस्रिं लोगोसेनो मोसागिरि बिथांमोना बाहागो लानो थाखाय दिनै साखाफारा जागासिनो दङ। आरो बेवहाय जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोनखौ जोङो खौरां लानो फैदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों। तामुलपुरनिफ्राय 691 बागुरुम्बा मोसागिरि बिथांमोना दिनै मोसागोन। आरो बे बागुरुम्बा मोसानाया जोंनि बर' हारिनि मोनसे मिथिंगाजों सोमोन्दो थानाय मोनसे मोसानाय आरो बेयो जोंनि साबसिन बर' हारिनि मोनसे मोसानाय। आरो जों बयबो मिथिगौ बर' हारिमुवा मोनसे हारिनि मोनसे गिदिरथार मोनसे सम्पति, जायाव जोंनि बर' हारिनि गुबै महर मुस्रिया बेरखाङो। दा बेखौ दिनै मुलुग दरबाराव दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना बागुरुम्बा बे मोसानायखौ दिन्थिफुंनो दिनै नाजागासिनो दङ। आरो बे मोसानाया फैगौ 17 खालाराव आसामनि सुरुखजाय बे स्टेडियामाव बियो जागोन। आरो जोङो हामलायनाय बावहरदों साफ्रोमबो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो मोसागिरि बिथांमोना बै सानखालि मोजां दिन्थिफुंनो हाथों आरो साफ्रोमबो बैयाव मोसानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हाथों। जों बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हामलायथि बावहरदों।